आसो आनिम साइबा हासि खुसिगे तंलाय म अच्छा मुयार फाइलायो पुइलाय मले कॉम्पिटिशन से दिलायो पुट पाट के जी अब बिने बि फाइपन जी बनवा शांति से क्रिखानी मामा इन बागे नारे माला बुफाम तक ला बुफाम तक तुई बुफाम ककरे को हि मानो मासाना हा खरंग तके लाचियानो बानम साके हाके र बिनिनो फाइमा तंगो अलक खिब्रिम बानम साइपा थुयो बिनि बुइगाना गिनि खोनाखाय बेरेजों मा हिनाय गाबले ननो एमना से मखां खिद्रिजों मा रखाय बात तो सही है नबा हिनिया ओ खादी निनि आइ बि नाइकी गान चा तो हा मुख खांख्राइ मोले एकदम इतानिसले पसे रखमले चुप बे फाया स्कान्दिं खेला र पाले दिले तुस तोnya नाइ तोंदि नानि ब तोमुं साला शियो आ बासै नगर तेसा कुनु रक बेदामले सासिनानि गोथांसो दंना मोजोंलिया लेकिन सुन के बुसा खरक सा करे हिंका के बुफुरसी याकारी थांगामो अब साने माया भाइसे मा तंगो ताकापसिदि बासै बरनि जीवन गाहामबो फायना हामियाबो फायनाय निनोबा सालजाले गाहामनि दिन फायानो तालेम ताइरि बेखना आरन जिसे बचिनो दुनिया बाय माइ तोहा तबाय ठीक के वा ये चाने सारा सो हाके अबे मजा आएगा ना तुई खमत छिनु नाइ गाथो एकदम पासा का काय तुई लुखलाइ नि से रथ चाहिए क्या औरत को ओय ती जाना हना थां इहे फाबाय से मालाइन थामो ओमा ताम नोंबा आं बायाव बाहागे कक साइ दं कोसे ता सादिनो नियान रान थेमु ताइरि मनो आनारे देरे आइड्रन जी माइचा सारे जरन नाइसि हा आखिजुमले ब्रुरोबा बुइतालियो मा कोइली बाइलों तमासे बिसे बारा कोइलिक ता हिंदी कोइली नहीं आने माखने नो आं रि नाइ डरी नाइला आयो आइबि आंनो स्काओने को हामियारो सा कोस्टरो रिहा अबन बये माइखे आनो खमा खेस्ति ये बड़ी अच्छी बात कही आप दूर बरो खमारक सानै दं नों तिनि आनो निनि बखाबाय आइबि हिनि रिंखा आसुकबानि बखा खुसियानि हाय दिनि बेलदि सालपाखौ नहीं सोचिए मत सब्सक्राइब कीजिए।